आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जानानै थांखांनाय आरोना बे जाथाया खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाया जानानै थांखांनाय गोदो जों मुलि आं मा सिखोमोननि लाफानांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो वाह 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 मालै नोंथांमोन सोरबा खेमफ्रानो जय गुरखालि लोगोफोर आं दिनै बेरे फुंजानि भिडिअ लाबोनायानो जाहैबाय आं गावखौनो गाव बिराद लाजिनाय मोनबाय आरोना बिराद दुखु मोनबाय गावखौनो गाव बेबायदि जागोन होननानै सानाखैमोन आरोना गोदोनि जाथायखौ बेबायदि खालामफिनगोन होननानै आं सानाखैमोन आरोना बेखायनो आङो बिराद दुखु मोननानै दं आरोना दा बेखायनो आङो भिडिअबो लाबोनो हायाखै लासै मोनबाय आरोना गावखौनो गाव गामियावबो मा मोखांजों देखायहैनो सानबाय आङो एकदम गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो आं बिराद गोजान जायगायावसो थानानै दंफैयो आं एकदम लाजिनाय मोननायखाय आरोना बेखायनो आं भिडिअबो बानायथ'ला होनना सानदों जेबो बानायथ'ला मुलिबो फानथ'ला होनना सानदों दे लोगोफोर ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंनो सानदों बे जाथाया गोदोनो जानानै थांखांनाय आरोना बे जाथाया खमबाबो 9 मास 10 माससो जाबाय आरोना बे जाथाया जानानै थांखांनाय गोदो जों मुलि फाननाय समावथ' बयबो रिल्स बानायनाय आंजों थाबायनाय आंजों मुलि फानफानाय नुदों जानांगौ जों सानैजों जेरावखि जाया मुलि फाननाय थांनाय जों सानैजों थाङो होननानै मिथिखायो नोंसोरबो ओमफ्राय भिडिअआवबो नुदों जाहैदों ओमफ्राय बेयावनो बेबायदिनो मोनायाव हराव बियार लोंनानै बिदिनो गरमा गरमि जाफ्लांबाय आरो मोनसे गाज्रि खामानि दाय मावफ्लांबाय दाय लाफ्लांनो जानांगौ आंनि खलथायानो गाज्रि जाबाय आंनि दिमाग गाज्रि आंनि ब्रेन गैया आंनो एकदम दिमाग गैयि मानसि आं मा सिखोमोननि लाफ्लांनांगौ बे भिडिअखौ आंनोखौथ' आङो एकदम दुखु मोननानै थाबाय आरोना आंनिनो भुल आं भिडिअखौ मानो लाफ्लांनांगौ मा जानायनि आंनि दिमागानो एकदम खामानि होआसै आं बे भिडिअखौ लाफ्लांनो दोननायानो बेनो बायद जाहैबाय आरोना आं खेबफ्रांना लादों आरोना मोनायाव बेबायदिनो फेनाय समाव आंबो एकदम साल गैया आरोना फेनाय समाव खेबफ्रांना लानानै ओमफ्राय आङो फुङाव अखानायै नायनानै डिलिट खालामखादोंमोन बेखौ डिलिट खालामखानाय समाव ओमफ्राय आङोथ' अबेबा डिलिटआव थांनानै आं बारा मबाइलफोरखौ नायनो रोङा बेखायनो आङो बेबायदि डिलिटआव थानायखौ आं मोजां नायासै उनाव आरो मबाइलखौ मास मोनसेनि उनाव आङो फाननानै दस्रा लादों आरोना मबाइल बावनो आं थांफ्रांनायाव बेबायदिनो बोरै जाखो मिथिला आङो खाहानिफोरखौ गोबाव जाबायमोनथ' बेखायनो मिथिला आरोना बोरै जाखो बावनो आङो मबाइल फाननाय समाव ओमफ्राय थांफ्रांबाय बावनो आंखौ ब्लेकमार्क खालामहरबाय मानसिफ्रा गोदोनो खनसे खालामखादोंमोन 2 मासनि उनाव आंनो एचकेनि 50,000 नांगौ 30,000 नांगौ होननानै नङाबा नोंनि मोनसे भिडिअ दं होनना बुंदों बेयावनो आङो कनफिउस जाबाय मा भिडिअ दं आंनिलाय बेनो होननानै होद साला नोंसोर फ्रड गोजा नोंसोर साला फैसा जाग्रा लुथिनो थाखाय नोंसोर खामानि दामानि गैया होनना रायहरदों आङो दाख्लैबो थिग मोनानि हराव 30,000 आरो 50,000 सोरबा 1 लाख बेबायदि दाबि हरदों आंनि सिगाङाव फन हरफिनबा गावसिनि फना थाङा आरोना ओमफ्राय हिनजावसो मेसेज हरनायाव ओमफ्राय हिनजावसो रायलायहरो बेबायदि जादों आरोना आं बिराद कनफिउस जादों ओमफ्राय आङो मा भाइरेल दंब्रा मा भाइरेलनि माबा भिडिअ दं होननानै बिदिनो होननानै ओमफ्राय होद खालामदो भाइरेल खालामबा आङो फैसा हरनो हाया होननानै बिदि बुंदों आरोना आङो बिदि बुंनाय समाव ओमफ्राय दाननानै आं मबाइलखौ माबा खालामना लादों लक खालामनानै लाबाय आरोना लक खालामना लानानै बिसिनि नाम्बारखौ ब्लक खालामजोब्बाय आङो ब्लक खालामनानै ओमफ्राय आङो बावनो सिरि थानाय जाबाय आरोना बेखायनो आङो बेखौनो बुंनो सानोदि आङो बिराद गोरोन्थि आंनो मावफ्लांबाय आंनि दिमागानो गाज्रि जाबाय आंनो गावखौनो गाव बुंना लाबाय आरो माथो खालामबावनो आङो बिदि गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय आरोना बेखायनो बयनिबो सिगाङाव आं लोगोफोरनि सिगाङाव ओमफ्राय बयनिबो आंनि फलोवार्स लोगोफोर आं मा बिनाय जाबाय आंनिनो गोरोन्थि मा बिनाय जाबाय बेखायनो अननानै आंहाबो गथ' गथाय दङ अननानै खनसे निमाहा होदो नोंसोर आंखौ दे खनसे निमाहा होथारदो बेबायदि गोरोन्थियानो भुलावबो मावा ओमफ्राय जाहाथे रावबो दामाव बेबायदि भुल भिडिअ सिडिअ खेबनाय बे बिराद गाज्रि आरोना बिराद गिदिर भाइरेल आरोना बे बिराद दुखु मोनबाय आरो गावखौनो मोजां मोननायनि थाखाय बेबायदि जाफ्लांबाय आरोना मोजां मोननायालाय मिथिखायो बय बिराद मोजां मोनोमोन आं बेखौ बिराद मोजां मोनो आरो गावबो मोजां मोनो गावबो गोसो होखायो आंखौ मोजां मोनाबा बे आंजों थाबायफानाय नङा मुलि फानफायनाय नङा बेबो आंखौ बिराद मोजां मोनो जेथ' मानसिफोर दङ बेनिफ्राय साबसिन आंखौ बांसिन मोजां मोनोमोन बे आरो अनोमोनबो ओमफ्राय आंखौ बेबो बिश्वास दंमोन बेबायदि खालामनाय नङा बे होननानै बिसोर दुखु जाथावथाव बेबो दुखु जादों जानांगौ दा आं फनखौबो थिखांनो हायाखै मा बुंहरगोनथाय आंखौ बिराद दुखु जाबाय आरोना बिदि गोसो बिदि न'खराबो दा मा जागोनथाय बुंनो हाला आंनि न'खराथ' जाखाबाय बरबाद बिराद दा हिनजावाबो मा खालामबावगोन आंखौ आं बुंनो हाला हिनजावनि खाथियावनो नुजानो हाला आं गामियावनो थांनो हाला आं नुजानो हाला मा मोखांजों नुजाबावनो बिराद लाजिबाय आं गावबुरा सेक्रेटारिफोरजोंबो फन हरनो हाला आं लाजिनाय मोनबाय गावखौनो गाव आंनो भुल जाखाबाय माथो खालामबावनो अननानै आंखौ निमाहा होदो खनसे हरदो अननानै नोंसोरो आंखौ मोजां मोनोबा निमाहा होदो नङाबा आं मा जालांगोन नोंसोर बुंनो हाला गारिखौ लानानै अबा हाखराव थैना थाहैसिगोन आङो नायल' नोंसोर अननानै निमाहा होआबा बे खनसेखौ निमाहा होदो अननानै दा मा थाखुमाजोब्बायना गासिबो पकेटआ बुंजोबनायखाय थाखुमाजोब्बाय गावनिया जाखांजोब्बाय नालाय नोंसोरो दा आंखौल' थैनायनि लामाथिं लांनो नागिरदो दा बयबो ना
गोजौनिया नोंसोरखौबो नुगोन नोंसोरनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो नोंसोरनो आंखौ बेफोरबायदि लामायाव लांदों सानसे नोंसोरखौबो इसोरा नुगोन नोंसोरनि थाखायनो बेफोरबायदि जाजोबदों दिनै नोंसोरो आंखौ इमान माबायाव खोलना दोनबायना नोंसोरखौबो नुगोन इसोरा आं बे कन्टेन्टनि सायाव भिडिअ लाबोबाय थाना लोगोफोर नैबे आंनि जोबथा भिडिअ आंनि गोरोन्थिनि थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम आरो फिन खनसेबाव निमाहा बिनो होननानै फैबावबाय रावबो जाहाथे बे भिडिअखौ हाइलाइट खालामबाय थानो नांलिया जि जानांगौ आंबो एक्सेप्ट खालामनानै लाबाय सोरनिबा थाखाय माब्लाबाफोर आं माबा मोनसे मोजां मावफ्लांदोंबा नोंथांमोना हायोब्ला निमाहा होबानो जाबाय जुदि नोंथांमोना निमाहाखौनो होनो हाथारलाबालाय आंबो बेयाव माथो खालामबावनो आरो आंनि थाखायनो हारिया बदनाम जादोंबा आंनि थाखायनो हारिनि खहा जादोंबा सरि निमाहा बिबाय बयबो रायजो राजानिसिम जाहाथे आं बायदि रावबो दा खालामदों आरो रावनिबो फिसाखौ भाइराल भिडिअ मोनदों होननानै दा एगारलाबाय जाय गोसो हमथानो हानायासो हमथानो हाबाय नङाबा नैबे जिथु भाइराल आंना थैनायनि अनगा लामा जेबो नुहुरा हमथानो हाबासो हाबाय आंबो मिथिया दा आं मा खालामगोन आं मालायनि न'खरखौ सिफायनो गोसो गैया मालायखौ आन्दायना लाबोफानानै आङो मालायखौ दुखु होनो गोसो गैया माब्लाबाफोर सोरनिबा थाखाय मोजां मावफ्लांदोंबा निमाहा बियो आरो सोरखौबा दाय मोनदों आंखौ गारनानै आं बुङो गुबुनखौ माने सोरखौबा दाय मोनदों होननानै एसेग्रामबो नारसिननो नाङा खैफोदा मानसिनि जिउआव मालाबाबो सोंनानै फैया गावखौनो जेब्ला दाय मावो अब्ला बेफोरबायदि जागोन होननानै मिथिबा रावबो मावा दायखौ आं बेखायनो बयबो रायजो राजानिसिम नोंथांमोना जुदि निमाहाखौनो होनो हाथाराबालाय आंलाय माथो बुंबावनो बेनो आंहा मावना जानायनि मोन्थायानो गैलाबा आं मावनानै जानोनो मोनलाबालाय आंलाय माथो बुंबावनो आरो माथो लामा दंबावो आंलाय जेबो लामायानो गैला बेनो जोबथा आं इयुनाव भिडिअ बानायगोन बानायला बेफोरखौ आं उनाव डिसाइड खालामनोसै दा जेरैबायदि जाबाय माथो मोखां देखायबावनो आं रायजो राजानि सिगाङावलाय जेबो राहायानो गैला सरि बयनिसिमबो सोरखौबा मालाबाफोर आङो गाज्रि भाषा बुंफ्लांदोंबा सोरखौबा दुखु मोननाय भिडिअ लाबोफ्लांदोंबा बयनिसिमबो सरि इसोरा बयनोबो फारि फारि होयो मोनबायबो हाजासे जोबथा गावखौनो थैनाय बायदि मोनबाय आं जाहाथे बेफोरबायदि रावबो दामावथों आच्छा लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय जानांगौ जोंहा ओरैबायदि गाबै गाबै इमोसनेल दुखु जाबाय दासो लास्टआवहाय जोबनायाव गावनि गोरोन्थिखौ मानिनानै बा एक्सेप्ट खालामनानै लाबाय बुजिनानै लाबाय आरो सिगाङावहायथ' ओरैबायदि नायनोसो बिलायदोंमोन सोरना गोसोम गुफुर ओरैबायदि रागा रागासो जाबावदोंमोन आरो गावनि दायखौ सिमान जायाखैमोन बियो ओरैबायदि रागाजोंसो मुड खाराबजोंसो भिडिअ बानायलायबावदों बियो दम बायदिसोमोन ओरैबायदि सिगांनि भिडिअआथ' ओमफ्राय दासो गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै गुरै जानानै बा खर' गंग्लायनानै गावनि निमाहा बिबाय आरो गोरोन्थिया जायो बेखौ बयबो मिथिखायो ओमफ्राय सिगांहाय बिनि भिडिअ हगारनाया जायाखैमोन मानो होनबा बेबायदि बुङामोन बियो एकदम नायनो बिलायनाय मानाय सोरना गोसोम सोरबा गुफुर बिदि बुङामोन बियो बिराद मिस्टेक जादों आरो बेना बे भिडिअआबो जाबाय जाथायखौ निमाहा बिनांगौ बेयो बै जानाय समावनो सिगांनो बिनांगौमोन ओमफ्राय नै दा साननै सानथाम थानानैसो बिदि भिडिअ लाबोफिनदों बियो
गोरोन्थिया जायो बयनावबो जायो मानो होनबा जोंहा आथिं थोंब्रै गोनाङाबो गादलिनो थिग बिदिनो जोंहा मानसियाबो आथिं थोंनैल' दङ आथिं थोंनैयानो गोलैयो बिदि आरो आथिं थोंब्रैयानो गादलिनोबा आथिं थोंनैयालाय माबाव आरो जोंहा गोरोन्थि जाया नङा बयनावबो जायो ओमफ्राय गावनि दायखौ सिमान जानांगौ बेबायदिनो आं बांद्राय गोबाव बुंबाय थाला लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर अननानै आंनि चेनेलाव दिनैसो हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय